हांख्रायनायाव आं बे दोंसे मेथाइखौ खननानै सुंद' मेथाइखौ खननानै बेखौनो आं फोजोबबाय आरो लोगोसे दिनै बान्जा आफादनिफ्राय बिथांखौ मेथाइ खननो थाखाय हांख्रायनायाव मेथाइ खननो हांख्रायनायजों लोगोसे आंखौ बिथाङा खननो होनायखाय बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावनानै आं बलराम बर'साखौ बिथांनि फैगोन इयुनाव मोजाङै खननो हानायनि जाहाथे गोहोबोलोखौ हरदों बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज खालामनानै आंनि सुंद' मेथाइखौ इसोरनाव फोजोबबाय गोजोन्थों।